बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुमा बेयो 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 बिजनीनि बरलगाव टेम्पाखि फोथाराव खुंजादोंमोन आरो बे सानथानि हाबाफारि। दा बे हाबाफारियाव गासैबो थिगानो जादों, नाथाय जोंहा बर' थुनलाइ आफादनि जि गोदान मावफुं आफाद दानाय, बे गोदान मावफुं आफाद दानाया थालांदों। बेवहाय मोनसे जानाङै मोनसे थासारि सोमजिनायनि थाखाय जोबथा साननि जेनेखि थान्दै मेल बेवहाय आरो जेब्लानाखि बेवहाय माने गोदान मावफुं आफाद दाबाय थानाय जायो, बे मोनसे थासारिया नुजादों। दा बिनि थाखाय जों जेरैबायदि गासैबो माने बिबानखौ जोङो दानो सानदोंमोन, बे हाजोबाखसै। दा बिनिनो जि आद्रा थानाय, बे जोंनि थान्दै मेलनि गेजेरजों दाजानो गोनां जि आद्रा थानाय माने बिबानगिरि सायख'नाय, जिहेतु बे आद्रा थाबाय आरो बियो दान मोनसे बारलांबाय दिनै। बेखायनो बर' थुनलाइ आफादनि जोंहा बिबान बानसु आफादगिरि डक्टर माने सुरत नार्जारि सार, बिथाङा मोनसे मोजां थांखि लाबाय जे दिनै एबा 22 फेब्रुवारि सानाव बेवहाय मोनसे जुनिया माने बिसायख'थि हाबाफारि बेवहाय लादों आरो बिनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरथामनि गोदान जेनोखि थालांनाय, जायफोर जालांबाय बे जालांबाय, नाथाय जायफोरनाखि थालांनाय बेखौ दिनै बेवहाय गोदानै माने बिसायख'थिनि गेजेरजों बेखौ सायख'नाय जागोन। दा बेवहाय जोंहा माने आफादगिरियाव 2 दङ। जोङो बेवहाय रायजो राजानि जायफोरनाखि जिल्ला आफादफोर दङ, लोब्बा आफादफोर दङ आरो बेजों लोगोसे जोंहा जेरै गोदान दिल्लीनिफ्राय फैदों, सोनाब बंगनिफ्राय फैदों, मेघालयनि फैदों, बिथांमोना सायख'गोन जे सोरखौ बिथांमोना आफादगिरि नांगौ। बेजों लोगोसे जोंहा लेङाइ आफादगिरियाव जोंनो 2 नांगौ, बेवहायबो 7 बिजाथि दङ। दा बेवहायबो जोंनि दिनैनि बे मानिजाथाव जोंनि बे जायफोरनाखि भट होग्रा बिथांमोना थि खालामगोन आरो बिनि उनावहाय जोंहा 7 नेहाथारि नांबावगौ। दा बेवहाय 8 बिजाथि दङ, बे 7खौ बिथांमोना भट होगोन। रांगिरियाव 1 नांगौ, 2 दङ। दा बेबायदिनो जों मिजिंथिदों बे हाबाफारिया उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव आरो गाहायै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जेनोखि बानजायनाय, बे हाबाफारिया मोजां जालांगोन, बेखौ जों मिजिंथिदों। नंगौ, बियो थारैनो मोनसे बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गोदान मोनसे जारिमिन आरो बेखायनो जों बुंदों बियो जारिमिनारि हाबाफारि। नोंथाङाबो सोंबाय, जोंनि हादरा मोनसे सुबुंदारारि हादर, गासै बिथिङावनो जिहेतु जोंहा माने सुबुंदारारि खान्थिजोंनो सायख'नाय जायो। बर' थुनलाइ आफादनि जेनोखि जारिमिन बियो गोदान, बेखायनो जिहेतु बिजनीयाव जेनोखि गोदान मावफुं आफादखौ सायख'बाय थानाय जादोंमोन, नाथाय सायख'बाय थानायावनो जि मोनसे जों जायखौ मिजिंथियाखै, जों जायखौ आसा फारियाखै, बे रोखोमनि मोनसे थासारि सोमजिबाय बा सोमजिहोबाय। बे जोंनि थाखाय जोबोरैनो माने दुर्भाग्यजनक होननानै आं दिनै बुंगोन। बे आसलथे जानो नाङामोन आरो बे जानायबो नङामोन, बेखौ जों एरायनोबो हायोमोन, नाथाय खालामबाय। दा अब्लाबो जों दिनै बुंगोन जे जोंहा बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव बिसायख'थिनि खुनु मोनसे नजिर गैयामोन, नाथाय डेम'क्रेसियाव बिसायख'थिया मोनसे पार्ट एन्ड पार्सेल। बेखायनो बेबो खुनु मोनसे माने नैबे नङा जे बर' थुनलाइ आफादाव बे जानाया गाज्रि जादों, बे नङा। जिहेतु जोङो सुबुंदारारि हादरनि मोनसे पार्ट हिसाबै, बाहागो हिसाबै मालाबा समाव बियो जागोन आरो गुबुन आफादफ्रावथ' जाखायो। दा जोंनावसो जायाखैमोन। दिनै असम साहित्य सभायावथ' माने बिसायख'थिनि गेजेरजोंनो सायख'यो। जानो हागौ जोंनाबो देग्लाय बियो गोदान जाबाय आरो बिनि उनावनो खिजाने बे मोनसे ट्रेन्डआ, बे मोनसे दाहारा फैबाय थासिगोन। मानोना गावनि फसन बादि मानसिखौ बे बिसायख'थिनि गेजेरजों जोंनि जिल्ला आफादफ्रा, जोंनि थुनलाइ आफादनि जेसेबांनाखि माने आफादफोर दङ, बिथांमोना सायख'ना लानो हागोन। बर' हारिनि मोनसे गार्जेन आफाद बियो, बे हिसाबै जों बेखौ गुबुन रोखोमनि लानो नाङा, बे थिगानो दं। आंथ' बुंगोन बे थारैनो जोबोद मोजां। दिनै बर' थुनलाइ आफादखौ नंगौ जोङो हारिनि मोनसे माहारि आफाद, बियो जोंनि बर' थुनलाइ आफाद थाबाय, बर' फरायसा आफाद थाबाय, जोंहा हारिमु आफाद थाबाय, गोबां आफादफोर जोंहा जोंनि गेजेराव दङ। बयबो गावबागाव खामानिखौ गावबागाव माने साइडआव थानानै खामानिखौ मावो। बेखायनो आं सानो जे बर' थुनलाइ आफादा दिनै मोनसे हारिनि माहारि आफाद हिसाबै जि रोखोमनि खामानि मावबाय थादों, बियो मोनसे रायजो राजानि मेगनाव गोलैदों निस्सय, आरो बेखायनो बयबो बिबान लानो ओंखारबोदों। आं बेखौ बरायदों आरो बे जोबोद मोजां जादों। जोंथ' नाजादों, उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा नाजादों। जोंनि बेवहाय गोबां जोंनि थुनलाइ आफादजों लोब्बा थानाय, थुनलाइ आफादखौ मोजां मोनग्रा, हारिखौ मोजां मोनग्रा गोबां सुबुङा बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेखायनो जों मिजिंथिदों जे जोंनि जेनोखि एरेन्जमेन्ट, बे एरेन्जमेन्टआ
दाहालागै माने आवगायबाय थादों आरो जोङो मिजिं थिदों जे जेबो माने आनटुवार्ड इनसिडेन्ट बेवहाय जानाय नङा खोब मोजाङैनो जोबलांगोन 11 रिंगा फुङाव जागोन आरो बिनिफ्राय जोङो 3 रिंगासिम जोंहा भटिंआ जागोन 3 रिंगानि उनावनो साननाया जागोन बाराथ' भटिं बेवहाय गैया बेखायनो बे आधा घन्टानि गेजेरावनो जों रिजाल्टखौ मोनहैगोन आरो 3:30 रिंगासोआवनो जों मोनहैजोबगोन जोंहा जिल्लाया सारा आसामाव जोंहा 30सो जिल्ला दङ बिथांमोना बेवहाय भट होगोन आरो बेजों लोगोसे जोंहा लोब्बा आफाद दङ बर' फरायसा आफाद थाबाय आइजो अनसाय आफाद थाबाय फोरोंगिरि आफाद थाबाय हारिमु आफाद थाबाय बे मोनब्रै लोब्बा आफाद आरो लोगोसे जोंहा दिल्लीनिफ्राय दंफैखायो बिथांमोना भट होगोन बिथांमोना मोनसे रायजोआरि सोनाब बंग'आव फैगासिनो दंफैखायो मेघालयाबो दंफैखायो बिथांमोनाबो भट होगोन आरो जों बिराद मोजां मोनदों जे बिथांमोनहा मैयानो दंफैखायो साबेसे सुबुंफोरा होनो हागौ दिनै भटखौ नङा जोंहाथ' 1 डिस्ट्रिक्ट 1 भट जोङो मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय बिथांमोना बेलेट पेपार गांब्रै जागोन नालाय जुदि बिथांमोना सासेयाबो होनो हायो सानैयाबो होनो हायो नाथाय जोंहा बे मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय जों मोनसेल' हिसाबाव जों लागोन आरो बेबायदि हिसाबाव जों बेखौ खालामगोन माबायदि थियारि खालामनाय जादों भटखौ खारहोनो थाखाय जोबोद मोजाङै खालामदों जोबोद खस्थ' खालामदों जोंनि आफादगिरि सार बिथाङा बैसो गोबां जाबाय नाथाय बिथाङा अब्लाबो दि माने मैयानो थाफैनानै बिथाङा थद बिरलाबाय थादों आरो दिनैबो बिथाङा बेवहाय जोंनि माने बिबान बानस' बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि हिसाबै बिथाङा बे गार्जेन जानानै बेवहाय जिरायबाय थागोन बे जोंनि थाखाय जोबोद थुलुंगाखांथाव बेबायदि सुबुंखौ जों हारियाव मोननाय नङा बिथांनि बैसोआ दिनै गोबां जाबाय अब्लाबो बर' हारिनि थाखाय बिथाङा खामानि मावबाय थादों